हेलो लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिन मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो फिन खेबसेबो बरायहरनाय जाबाय हाबाथिलियाव सफैबाय नै फारसेथिं रोजाबगासिनो आर'ज आंहा बिजावजालि गोदान मोननांनायखौ जोबोर खुसि आरो ओमफ्राय दायो मोसा मोसा बरायहैगोन आरो लोगोफोर जोङो न'नि माखाबो दंजोबो ओमफ्राय बमाबो गावहोलांगासिनो गिनानै खारवासि जागासिनो जोङो बमा गावनाय मोनबाथाय आं जा गिनाय मोननाय थमथ' मोनसै नांजानो गियो ओमफ्राय नानिखौ दसे नायनि सेराव मोनफैथ'वाखैनो अलप टाइम नांबावगोननो फैबायनो लोगोफोर नै जोंहा बरायनो लामायाव रेडि मानसिफोरा भिडिअ खालामलायदो लोगोफोर नै जोंहा बरायनो लामायाव रेडि मानसिफोरा भिडिअ खालामलायदो भिडिअ खालामदो Naila ka, sendal ni pinduar. Jangan nih, gawai ini belum kau siar.
Đây, xin được phân bài xin được. Nếu hung nó hơn là người nào? Ăn bỏ. Resita sasita này cái nào là này để được phân giải. Mà mình Thalai Barini, bây giờ Thalai Barini được phân. ấy ấy lúa cái này làm dây lúa ấy bên tiểu bên này Barang juga sini tangnya. Oh, tak benar. Ayo, kamu kerja itu hari aku jangan jangan sih. Ortadan babet oku baktın oku bu. दुगैस्रां लोबस्रां ओंखारलायबाय आरो लोगोफोर नै नगायाव थांलायनोसै दिनैबो जानो ओंखामा जानानै जानाय जाबाय दे जानो जागासिनो आरो ओमफ्राय आं दखना रेडि हनै फिसाजोआबो मैयाबो पुरा 12:30 जादों फैनाया उन्दुनायानो जायाखै नानियाबो हराव गाबबाय थाबाय उन्दुनो मोजाङै मोनाखै नालाय आंहाबो जा खर' साराम साराम मोनबाय दं नै खावसेया थेवबो दा थांनोसै जानो खानाया दिनैबो आंना हटेला बन्दथ' दा देखायगोन फैनाखोन लोगोफोर थांलाबाय थानोसै रेडि जाबाय दुगैस्रां लोबस्रां लाहांलायबाय आरो लोगोफोर स्रांसि जाबाय ओमफ्राय सानजौफुनि साहा खलासे लोंनो नागिरदोङो साहा लोंनो हानोसै ओमफ्राय हाबायाबो मोजाङैनो थांबाय बिसानावनो जाहैगासिनो दंमोन आरो ओमफ्राय दा न'आव बोथिसे जानोसै ओमफ्राय नै ब्लाउस बेखौनो गानफिनलायबाय आङो दिनैबो खासे गेदेर खासेनिनो बायनायमोन सिगाङो बिनियानो दंजोबो ओमफ्राय आरो माथो बुंबावनो आरो ओंखाम संख्रि साहा लोंखांनानै जानायानो माने अमा बेदर जागासिनो दं उदैखौ बोरैबा मोनलायबाय जानानै हाथाया जाबाय थाबा दैलि माने माबा एखेरायैनो जाबाय थाबा बोरैबा नाङोना ओमफ्राय नै दा इखौ एवना जानो नागिरदों आङो मा होनोमोनथाय बिखौ बावलायलांबायहाय नामखौनो गोसोआव गैला सुङा पापर ओमफ्राय सिरावल' एवनानै साहा लोंनोसै खलासे सानजौफु दिनबाबो माब्लाबा टाइमाव साहा लोंनो लुबैयो होमबा लोगोफोर दिनै ब्लगा बेखिनिसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोन होमबा गासैखौबो बाय बाय